তিনি অংখা কাইসা টিচার ডে नि सेलिब्रेशन प्रत्येकटा स्कूल कलेज यूनिवर्सिटी खाई दं जों जतन खालामो एखबा ओ टीचर डेगो जों रोंफोरोंनायनि बागै बा टीचरनि बागै जों थांनाय जरागबो दिनै एसएफआई टीएसयू लामा नखरै जबा खालामनानै आबा हायगनो ओ जबा खालामनानै जरागो फानसे ताबुसा दाराते ओ हापां जे हास्तेनि जे रोंसुरुं बेदेक दङ नागरै आबनि बागै सिनि ओ जबा जों दिनै नखलायमानै नरक सायमानो जों बाहायके ओ हापां फायै गीता ज्योतिनि मुंरुगै ककबर ककना स्कुलनि साबजेक्टना बातिल खालायनानै प्रचेष्टा बर खायदों दिनै एसएफआई टीएसयू जेबाबे तंकसां खायैनो ओ जागा प्रोटेस्ट खालाय दंलाय माने ओ लामा कासलाय माने ओ लामानि सिनि जनो बुतक खायै ओ लामानि सिनि तिसाय रहरका अब बेलायना लासि माने सेसाको दिनै एसएफआई नि प्रेसिडेन्ट सुलेमान आली बिनि अलरेडी साग दुख मानजाक ब हस्पिटाल दङ केचुं नरकनो कयनाय हास्तेनि लुकुरक जिनि ओ चबा रोंसुरुंनाय रंनि बागै चबा जिनि ओ चबा केबोबाय पार्सनल अटैक खालायनायनि बागैया जिनि ओ चबा केबोनि व्यक्तिगत अटैक खालायनायनि बागैया ओ जिनि चबा त्रिपुरा हास्तेनि जत रोंसुरुंनाय हामक्रायनि बागै चबा ओ चबानि बागै जों फायनाय सालबो ताइबो पतरखय चबा नखरनाय जेबाबे तिनि त्रिपुरा हास्तेनि रोंसुरुंनाय रगना फुरुंनाय रगना ताबुंनि ओ बीजेपी आईपीएफटी हापां जेबाबे बुतक खालायदं सातो बितक खालायदं आबनि एगेन जों फायनाय साल खाना ताइबो आबनि एगेन जों पतरखय चबा खालायनाय तिनि सुदु आगरतला सिमिया तेलियामरा बिलुनिया जत जागाना लामा कासुलाय जिनि ओ जबा चलि दङ आबनि बागै आं कयनाय हास्तेनि जत लुकुरंनो जिनि टीएसनि बखाक्तिं फायदि ओ जबा करंदि जिनि ओ जबानो ताइबो करा खालायना बागै नरसिनि लागै इनक्लाब जिनाबाद एसएफआई टीएसयू आयुलक